Hello everyone नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव दिनै आरोबाव बरायबावबाय आङो बुहुद गोबाव जाबायमोन जु नायिया सिरियाखाना नायिया नै दिनैसो नायलायबाय माने आगोल उन्दैयाव क्लास 6 आव थानायावनो नायनाया आरो खेबथाम खेबब्रै जाबाय नायनाया बे समावनो ओमफ्राय नै दिनैसो माबायदि दं माने नायाखैमोन आरो बुहुद गोबाव जाबायमोन ओमफ्राय दिनैसो नायबाय आं मा दं मा गैया नै बिनिनो मोनसे भिडिअ लाबोदों आं नै नायनो हागोन नोंथांमोना बेयाव जिबौ नायबाय जोङो नै जिबौ माबायदि थायो रायेल अजगर मा होनो जोंहा पाइथन बेनिबो मैया नै मै बोरियावबो थायो दैयावबो थायो गोलेर गारियानो जोंना गारियानो मोनफैबाय खना बासै मोसाया थायोना इयाव गया गोजौ गोजौ जायोना इयो बिदिनो आरो नुबायना धोरोम aku kisnaya sih di mana? Ini kan ya? Aku ini sih ini deh. daerah Nokti Point. Itu pun agak terdekat loh. Gua ngerti sih lagi ini. Ganda. Oh. Ganda. Hi. Kacana. Mundur. Kau nggak harus bikin apa? Kayak dokter sih pernah naik ya, hai. Belek isi kenang dan lambat apa tay? Oh. Nain lugi. Pahar mana? Itu aku jangan turun. Jauh ke turun. Mai kayak begini, pahar tahu kok gede nih. Tiger sampai bima apa masih tunggu na? Nilgai, mana itu? Infur kesang. Nilgai. Nilgai. Mana? Nilgai. Ini juga mana? Gadho. Nilgai. Musuh muya nih kena. Kurnia kau ada kena ini? Oh. Hah? Tayo. जोंनिया बेलेगलै इसे बेसे इसे बेलेग बैफोर बिबायदि सार खोमा ना Hei. खोनायाखै Itu danagiri lop. मोनफैबाय नै सिरियाखाना नायबाय दं Suna hurbai nih masiko. Masih dong. Adar menjahilai, tapi tinggal sini bisa. Adar iki apa?
Oi, tina lagi. Iya tadi gili kese. Tina lagi itu. Hagrani raja adar menjaga tabagasnya. Oh ya kelan udah. Saya mah ya. Kayo baklan sih. Mana dong yuk, Bengal Tiger. Ha, kalau berapa nuban tiap kan kemana mancing kelas terus apa? Darun kaya. 니 시라카나 나이베도. खेबसे बारनदोंमोनलै ओमफ्राय बारनदोंमोन इनिफ्राय खेबसे गदोंमोन माबोरै हमनायबा आरो नै बेसे जाम बेयावबो Hei này lion mana mana rastong roda de obe Hei undur dong uido uiyo 이 무슨 일이었어 이네 ada kena 마바이드 앞으로드 만져 kutu 누나를 sang dua sini monaयाव दखनाव ना monaयाव दखनाव ना itu udah asal makanya गासिबो मुफुर Halu, halu. खानाय होथेजोबनायनो माथो मोथाव इदि नामायो खाना होजोबजोबथ' जानोसैना हायाहाय माबा गैया बेरा गैया नै गैयाबाबो नै ओरैहाय माबा रखमैनि हायाहाय एबार सिस्टेम बानायना होदो नोंगो सिङाव दंना बेखौ सोमा नै सिङाव दं मासे ओइयाव गाखोना थाबावलायसो इयो समायाव ओइ लहानियाव गाखोना थायो अ इयाव गाखोनोथार सेर दंलाय सान्दुं सायबा एम्फौ सोलायाखै जायगायानो साफासिन जादों आदारफोरखौनो होख'नाया इलाय खानाया बिदिनो आरो मोखाङा होद बारहरबा मोनफैगोन बायदि मोनलायलाङोसो इयो फिज्रा बारहरबा ओं इ गोजौनिफ्राय बारनो हाया थागोन ना फैनो गोसो दंबा आखाइ नायलायदो ब्लेक पेन्टार जोंनि मानसि दंना गैया इयो दं ब्लेक पेन्टार दं ने ब्लेक पेन्टार बोरायबायलै गाराय जाजोब्बाय थैयो नामा इसोरो थैयो ओइ माने मोसा गोसोम जोंनाव मानास थानाया ब्लेक पेन्टार मासे ओरैनो बायदि जादों हाद्रिसो मासो
Oi. 그리고 미신에 잡지. Orale nak itu kemana ini? Kira barunya. 말 뭐냐 무슨. 와. Ini. Orale nak itu kemana sih? Lihat mana ya? थाबाय थिंबाय थायो बिसोरा माखाया ओरैबो थांनाया ओरैबो थांनो फैनाया Nggak tahu kerja masih ada, hamil tuh sebab. ओइनिखि अपेन खालामना दों ओइ दरजाजों ओइ दरजा ओरै बारै थांनो हायो ओइयावबो Kai. दंफाङाव गाखोनो बिदि बालायावसो थायो आरोना बिसोरो Dongfang दाउ थाग्रा itu जोंनावसो फालो नुयो दंना मानासाव हाग्रा बिथोराव जि लोगो मोनबा नुबाय आठथा दसथा गं मानदो नामालै इनियालाय गङा मानदो ना जोंनाव मानासाव जि खारखायो खिथुखौनो मोननाया टुकुलु टुकुटु ओइ म्याव इस रुनायनिफ्राय गोजोनथार नुयो बे खाथिबो खामसा गोजौ नुवाखै बे मोनानि जेब्रा सिराबानो जि गोजौखा नै खाथियाव फैदो नै खाथियाव फैगासिनो नै ini खाथियाव फैदों ini आया नांफैनांगौ मोनथारो ए दाना होदो इयाव दाननायानो गैला जेराव होग्रा इयाव जायगाखौ नागिर खोमा ना होदो खोमा होनना नागिरफैदो बिसोरा यहाँ से ज़ेब्रा भी सही फै थांसैनो नै माखाया दंमोनलै नै गोरान गुरुन खिनि जाला बायगासिनो मेरला दं ओइ दैयाव दंलै 50तानि आबो जागोन खोमा 150तासो जागोनलै ओइखिबो दंला माथो In 400 meters, turn left onto National Highway 27. Steeringआनो बायदों बेसोरा माखाया उफाय गैया जाबाय दे एबार गारि दं एबार हाबाय दे बिसोरो सलायलांनो हागौ नै जाबाय दे खारबाय टेनसन गैला दे दोनथ'नांसिगोन
एसे आगोलाव फैखागोन बेयावबाथाय ओरैनिफ्राय टार्निं जायोना जाम जायो ओंखायनोथ' आगोलाव दंफैबाय माबायानो जदों स्टारिंनियानो